बे जोंनि धरना होनाय दिना थांनाय एप्रिलनि 23 तारिखआवनो बे देवलगुरि टु हरिसिंगा थांनाय जि लामा बे लामाखौ बिथांमोना इमिडियेट मावगोन होननानै बिथांमोना मानो इन'ग्रेसन खालामदोंमोन। बे इन'ग्रेसनाव बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा फैनो गोनांमोन, नाथाय बिथाङा सफैनो हायाखिसै। बिनि गेजेराव जोंनि उदालगुरि जिल्लानि MLA गबिन्द बसुमतारी बिथां आरो जोंनि खालेंदुवारनि MCLA बिथां दिलीप चन्द्र बर' आरो जोंनि हरिसिंगा समस्तिनि MCLA बिथां सन्जय सरगयारि बिथांमोना बे लामाखौ इन'ग्रेसन खालामदोंमोन। थाबैनो बे लामाखौ मावगोन होननानै बिथांमोना खौरां होदोंमोन, नाथाय दिनै 6 माह जालांबाय, दिनैसिमबो बे लामाया जानानै थाङाखै। जों रायजो राजाया जोङो नुनो मोनाखै बे लामाखौ जानायखौ। बेनिखायनो जोङो दिनैनि बे धरनाखौ जोङो आइजोफोर, जोङो हतेसन आइजोफोर, जोङो सांग्रां आइजोफ्रा बेवहाय गासै ज' जानानै जोङो बे लामानि थाखाय जोङो धरना होदों। बे लामा जायिनि थाखाय जोंहा गोबां दुखु दङ। मानो होनब्ला जों साफ्रोमबो बिमा माहारि, जों बिमाफ्रा गथ' गथाय स्कुलाव लांनाया माबायदि खस्थ' मोनदों जोङो बेफोरखौ नोजोर होबाय थादों, नायबाय थादों। जों खाथि खालानि मानसिफ्राबो नोजोर होदों आरो थांलाय फैलाय खालामग्रा गथ'फोरखौ लांग्रा बिमाफ्राबो जोबोद खस्थ' मोनदों। मालाबा स्कुटिजों गोग्लैनाय जायो, मालाबा साइकेलजों गोग्लैनाय जायो। बोराय बुरै बेटारि गारियाव गाखोनायाबो बेटारियाबो मालाबा बेलथिनानै मानसिफ्रा गोग्लैनो गोनां जादों। बिनिखायनो नैबेखौ नायनानै जोङो सरकारखौ खावलायनो नाजादों, जाहाथे जोंनि देवलगुरिनिफ्राय हरिसिंगा थांनाय लामाखौ जाहाथे इमिडियेट गोख्रैनो जाहाथे जोंनो बे लामाखौ बनायनानै होयो। बेखौ जोङो सरकारनिसिम हांख्राय हरदों। BJP सरकार, UPP सरकार बिथांमोननिसिम जोङो हांख्राय हरदों, जाहाथे बे लामाखौ गोख्रैनो मावना होयो। हामीलाई त टेबल फुटाउँछौँ, हामीहरू कहाँ जानुपर्छ ती जान्छौँ। हामीलाई चिन्नु भएको छैन तपाईँले। आज छोराछोरी लिएर स्कुल कसरी जानु? साइकल कुदाएर जान सक्दैनौँ, गाडीमा जान सक्दैनौँ, बाटो केटाकेटी लड्छन् কি কওঁ আমি? আমাৰ ভোট মাত্ৰ বিচাৰি আহে, আমাৰ মেৰামতিৰ চেষ্টা নকৰে। হস্পিটাল যাবলৈ দিগদাৰ, স্কুল যাবলৈ দিগদাৰ, ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে বিপদ, বজাৰ হাটৰ কাৰণে বিপদ। সেইখিনি নাচাই আৰু ভোট বিচাৰি আহে, ভোটৰ সময়ত একদম আগবাঢ়ি আহে। এতিয়া আৰু মেৰামতিৰ কাৰণে কোনো হেৰি নকৰে, আগ্ৰহ নাই। ইমান পানীৰ কাৰণে অভাৱ, ৰাস্তাৰ কাৰণে অভাৱ, ভঙা চিঙা মেডিকেল যাব নোৱাৰোঁ। কি কৰোঁ আৰু? BTR চৰকাৰৰ ৰাস্তা, আমাক ৰাস্তা লাগে, যাতায়াতৰ সুবিধা লাগে, আমাক গাড়ী মটৰৰ সুবিধা লাগে। গাড়ী মটৰ লৈ যাব নোৱাৰোঁ, ল'ৰা ছোৱালীক লৈ যাব নোৱাৰোঁ, আধা বাটতে পৰি যায়, নধৰিলে। ৰাস্তা ভঙা চিঙা ৰাস্তা। কি কওঁ? গোটেই আবেদন কৰি ৰাস্তা লাগেই লাগে, আমাক ৰাস্তা লাগে। আমাক অহম সরকার, অহম সরকার, BTR সরকার, BTR সরকার, BTR সরকার, অহম সরকার।